दिनैहाय जिहेतु जोंहा माइब्रा सक जिहेतु मोनसे फिसा जायगा बेयावहाय ओरैबायदि गाजा गोमजायै जोलुर बादायलायनाय हाबाफारि दिनैहाय जोबनानै थांबाय निस्सय आंबो बेयावहाय फैनो मोननानै जोबोर गोजोननाय मोनदों आरो लोगोसे जोंहा जिहेतु आसामनि स्पिकार बिस्वजित दैमारि सार बिथाङा बेयावहाय फैनानै जोंनि गेलेगिरि बिथांमोनखौ बा जोंनि जिहेतु ग्रीनलेण्ड स्पर्ट्स क्लाबनि जेसेबांखिनि सोद्रोमाफोर दङ बा आफादगिरि नेहाथारि बिथांमोनखौ गोबां गोसो दुंखांहोलांदों बिथांमोननि खस्थ' खालामनायनि फिथाइखौहाय जिहेतु जाफुंहोनो हागोनखौ सारा माने मोनसे स्टेप बारायनानै होलांदों आरो बिथाङा ग्रीनलेण्ड स्पर्ट्स क्लाबनिसिम 1 लाख रां बिथाङा डनेट खालामलांदों जिहेतु उन समावबो बिब्दिनो गाजा गोमजायै जोलुर बादायलायनायखौ होबाय थानो हाथों होननानै आरो थ' आं बिराद गोजोननाय मोनदों दिनैहाय नोंथाङा सासे महरगिरि हिसाबै जाखांफुनाय जि लाइमोनफोर बेखौ गेलेनाय बिथिंखौ लानानै मा बुंनो सानो? निस्सय जोंनि बे जोलुर बादायलायनाय हाबाफारि खुंनायनि मेन थांखियानो जाहैबाय जोंनि फैबाय थानाय इयुथफोरनि जा गेलेनाय आयदाखौ लानानै जिउआवहाय जाहाथे सोरांखौ लानो हायो बा जिउआव बे आयदाखौ लानानैबो जाफुंसार जानो हायो बेनो बे ग्रीनलेण्ड स्पर्ट्स क्लाबनि थांखिया बे हाबाफारिखौ खुंनाया आरो थ' आं बयनिसिमबो जाय बिथांमोना दिनैनि बे फाइनाल राउन्डआवहाय जेनबाय बिथांमोनखौ दुखु जानो नाङा गेलेनाय मोनसेयावथ' देरहानाय जेननायथ' थाखाय नङा होमबा थ' दिनै एकदम मोनसे माबा जादों आरो कइन्सिडेन्ट टाइप जादों मोनसेया जाहैबाय जोंनि थोरिबारि ओमफ्राय मोनसेया पमा फोथार ओमफ्राय लाकिलि लिना मोननि गामिनिया देरहाबाय थ' बिथांखौ आंनि थिंनिफ्राय कंग्रेचुलेसन्स आङो दुखु मोनबाबो माने बिथांनि थाखाय बा बिथांमोननि गेलेग्रा जेसेबांखिनि टिम दङ बिथांमोननि थाखाय आङो खुसि आरो रोजा रोजा नायगिरिफोर बाहागो लाफैदों बिथांमोनसिम मा खावलायनो सानगोन? निस्सय आं बिथांमोनखौबो साबायखर बावनो हानाय नङा मानो होननानै बुङोबा बिथांमोना जुदि फैयामोनब्ला दिनैनि हाबाफारिया मेहेर गोनां जानाय नङामोन नङा होमबा नोंथांमोनानो नुदों बेसेबांखिनि लोब जोंनि माइब्रा सक फिसायाव गासैबो मानसिफोर बुंफबजोबनाय स' दिनैनि हाबाफारिया बिराद गाजा गोमजायै थांबाय आरो बिनि थाखाय आङो जोंहा मनिन बर' बिथांखौबो साबायखर बावहरो आरो लोगोसे ग्रीनलेण्ड स्पर्ट्स क्लाब आरो निस्सय जोंनि स्पिकार सार बिस्वजित दैमारि सारखौबो आं साबायखर बावहरो आरो मोनसे फोसावथाय सनाजों गावखौ समायफ्लेहोनो गोसो गोनां बिथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां दुर्गा फुजा आरो धनतेरासनि बाम्पार अफार होदों सिबि जुवेलार्सआ नोंथाङा लुबैनाय बायदि सनाखौ सिबि जुवेलार्सआव फैनानै खम बेसेनावनो लांफैनो हागोन बे अफारखौ अक्ट'बर दाननि 31 अक्ट'सिम होनाय जादों नोंथाङा बे सिबि जुवेलार्सआव गोबां रोखोमनि सना आरो डायमन्डफोर मोननो हागोन जेरै डायमन्ड जुवेलारि राजकोट जुवेलारि बम्बे कास्टिं जुवेलारि कलकाता जुवेलारि मेसिनमेड जुवेलारि आरो ट्रेडिशनेल जुवेलारिखौ नोंथाङा बे सिबि जुवेलार्सआव मोननो हागोन डायमन्ड जुवेलारिनि थाखाय 15% अफार होनाय जादों आरो सनानि गहेनाफोरनि थाखाय जर'खा डिसकाउन्ट बेसेन बानायनाय जादों लोगोसे गोजाम सनाखौ सोलायनायनि थाखायबो स्पेशेल रेट बानायनाय जादों गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा 9954273079 बे जानबुं नाम्बारनि गेजेरजों मिथिनानै लानो हागोन